बिरसा मुंडानि आसामानि सालो जनजाति गौरव दिवस नरगै फासालो राजाखर आगुलिनि लाहाराव खलाइजाका हिमबतक मानजाका सालथां हांगरनि डीएम डॉक्टर विशाल कुमार तै लोको हाम सामुं खलायनाय डॉक्टर बिपिन देब बर्मा फ्रीडम फाइटर जनजाति नायक आमादेर गौरव बिरसा मुंडा आसालनि रेली आस्टबल थों नखलानि सिमी चेंगै रवीन्द्र भवन बिस्कां जरा खलाइजाखा रेली टिआरआई बै लुवाजिजाक आसालनि रेलीव हिमलाइका हास्टेनि आर्टिस्ट टंक संलुकुरक जतना हामबाय पंकाहाम तिनिने दिन बेलाय तंथंमानि दिन चीनी देशनि जे स्वाधीनता वीर योद्धा हिनी जों साव हायाकाबा धरती आबा भगवान बिरसा मुंडानि जे जन्म जयंती बुसखांनारागै दिनै फुंगो जों जतनो ताबो लामा हिमबो तखायना बागै जों बोसलायजाक चीनी भारतवर्षनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीनि नेतृत्वआव दिनै बिहाराव भगवान बिरसा मुंडानि ऑल इंडिया लेवलनि प्रोग्राम ओ जागानसिमि बसुरु खायनाय आरो चीनी त्रिपुराबो अलरेडी चीनी केंद्र मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया जीबो फाइजाक जों जत पालखाय तिनि जे आनुष्ठानिक प्रोग्राम हायाकाबा तिनि जे पांडा तिनि चामंग नमंग कानमंग हायाकाबा तिनि रे चामंग मुसामंग फुनगय तिनि सारा त्रिपुरा राज्योनो तिनि प्रत्येकटा डिस्ट्रिक्टआव जेबो प्रोग्राम नायथक खायजागाय दङ तो आबायका जों आगरतला शहरावबो जारा तिनि परितंनाय सोरङै तंनाय हायाकाबा फोरङै तंनाय सुरुबरक सिमी आगरतला जारा तिनि त्रिपुरा तंनाय जों जत पालखाय तिनि भगवान बिरसा मुंडा जिनि जन्म जयंतीनो जों तंखाय जों पालायनाय आं हास्थायनाय जत लोकरंनो अम भगवान बिरसा मुंडानि जन्मदिन नागैनाय जतन थानाय आनि कक्कसार मुं तंनाय नरबो जतनो पारा पाराव जे सिनि भगवान बिरसा मुंडा जी जेबाबे देशनि बागै बनो एकटा फ्रीडम फाइटर देशनि जेबाबे सिनि देशनो रक्षा खायनो बागै इंग्रेजनो बागै लड़ाई खायनो बागै एकमात्र आदिवासी हेकाबा जनजाति नेता शुद्ध एकमात्र भगवान बिरसा मुंडा जी और आबनो एकमात्र परिचय रिखासिनी देशनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी वो भगवान बिरसा मुंडा जी जन्म जयंती सारा भारतवर्ष एमन भावे पिछाका एमन भावे पिछायनाय समस्त जनजातिर जेबाबे नायथकायनाय जे पालायनाय बागै जों देशनि बरनावबो बखा बखा आमफ्रायखायनो आं दिनै हास्थायनाय लोगो जतरनावबो दिनै भगवान बिरसा मुंडानि जन्मदिन जतनो हामबाय खा हामयाफारो नरबो जतनो पालायदि आनंद उपभोग खाय बबा हायगोन आरो पालायनाय दिनै ताबुक फुङो लामा हिमबो प्रोग्राम जों पांडा रेली खायनाय तारपरे दिनै रवीन्द्र भवन हलो दिनै देशनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी बथ्रु बिसिमा भार्चुअल माध्यमे बसनो कक्सनाय दिनै त्रिपुरा राज्यनो सम्बोधन खायनाय एवं ओ जायगायाव उपस्थित दंनाय दिनै केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया जी मियानो फाइसा पाइका मिया हर तो जों आबायखाय विभिन्न कालचारेल इवेंट एवं दिनै चामंग नमुरक बो जायगा बा दिनै बररंनि ओ जे रिसारक ताक माने रिगनायरक ताक माने दिनै बरंनि याक बाय जे तैरियं माने बा याक बाय जे सनामजां माने वानि माने थेकेरो विभिन्न माने ओ जायगायाव जों जा माने फिसाजांनाय एवं फुनुकजांनाय केंद्र मंत्री आपनो विजिट खायनाय तो जों खायो दिनै त्रिपुरा राज्योआव ओरिसानबो जेबाबे दिनै नेशनल लेवल या इंटरनेशनल लेवल लोगो जेबाबे वर्ल्ड दिनै रिसारंनि परिचय थाङै दङ एकमात्र दिनै यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जीनि नेतृत्वआव एकमात्र बिनि अबदान बायसे दिनै जों दिनै रिसारक बा दिनै चामंग नमुरक बा दिनै त्रिपुरा राज्योनि जनजातिरनो खायसे सिनिमुं रिखा आबन बागै दिनैनि प्रोग्राम बेलाय दिनै तंथंमानि दिन दिनै जनजातिरनो एमन भावे सम्मान रिखा दिनै देशनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जेटा विगत कोनो दिन बा कोनो केंद्र हापां जारा तंनाय रक कोनो समयपर हायकासिनि जनजातिरनो सम्बोधन रिखलां एबा सम्मान दिलिया एकमात्र दिनै जनजातिरनो जुदि केबो सम्मान रिखाखाय दिनै देशनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी आमन बागै जनजातिरनो डेभलपमेंट छाड़ा कोनो डेभलपमेंट नङा हेनै दिनै प्रधानमंत्री बार साइड दङ कारण जनजातिरनो डेभलपमेंट खायगांगासे सारा भारतवर्षबो डेभलपमेंट एवं सिरि राज्यनि मुख्यमंत्रीबो साव जनजातिर डेभलपमेंट खायसे त्रिपुरा राज्यबो डेभलपमेंट नंनाय आबन बागै दिनैनि जे प्रोग्राम बा माने दिनैनि जे बिरसा मुंडानि जे जन्मदिन बेलाय तंथंमानि दिन आबन बागै जों जतन थाइसे हायनाहाय खा हामयाफारै आनि ककरना Bureau Report Chini Khorang.